चिरां जिल्ला बेंटल अन्थाइबारि माया क्लाब आरो लाइब्रेरिया बोसोरफ्रोमबो खुंबोबाय थानाय बायदि देग्लायबो आरोबाव गाबोन 5 अक्ट' एबा 12 रिंगानिफ्राय जागायगोन मुंख्लं दि जाब्रां गोसोखांथि जोलुर बादायलायनाय। नंगौ, बे हाबाफारिखौनो जाफुंहोनो एबा मेहेरगोनां खालामनो थाखाय सावथुन मुलुगनि मुंदांखा रिंकुमनि नार्जारी, सिम्पोल ब्रह्म, सुइटि नार्जारी, मनीषा मुसाहारि फावखुंग्रि बिथांमोना नुजाफैगोन। बेजों लोगोसे आलासि हिसाबै बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर' आरो इएम रनजित बसुमतारी बिथांमोनजों लोगोसे गोबां माननि आलासि बिथांमोनाबो बाहागो लाफैगोन होनना फोरमायो पान्जा आफादा। गाबोननि जोलुर बादायलायनाय नायनो मोजां मोनग्रा रायजो राजाफोरनि सुजुग सुबिदानि थाखाय टिकेट लानाय जागोन आरो टिकेटनि बेसेनखौ सेयाराव 100 रां आरो हायाव 50 रां खालामनाय जादों होनना फोरमायो आरो लटारि लानो एबा गेलेनो मोजां मोनग्रा रायजो राजाफोरनि थाखाय लटारिबो होनाय जादों होनना पान्जा आफादा फोरमायबावो। गाबोन जागायजेननायाव खैलाबारि हान्टार एफसि आरो बिआरएमसि एफसिनि बादायलायनायजों गोख्रों गेलेनायखौ नुनो मोनगोन होननानै खौरांनि गेजेरजों मोनथिहोयो। अन्थाइबारि माया क्लाब एन्ड लाइब्रेरिनि जानानै बयनिसिमबो गोजोननायखौ जासिबाय। गुबुन गुबुन बोसोरनि बायदि देग्लायबो मुंख्लं जोहोलाव दि जाब्रां बिथांनि मुङाव जोङो फुटबल बादायलायनायखौ फालिनो थाखाय साखाफारा जाबाय। बियो गाबोननिफ्राय जागायगोन 5 अक्ट'बरनिफ्राय आरो जोबनाय फाइनाल हाबाफारिया 20 अक्ट'बराव जाहैगोन। बेनिखायनो साफ्रोमबो फुटबल बादायलायनायखौ मोजां मोनग्रा रायजो राजाफोरनिसिम खावलायनाय थाबाय जे नोंथांमोना लैहोर लैहोर फैनानै जोंनि गाबोननि जानो गोनां हाबाफारिजों लोगोसे जालांबाय थानो गोनां जे बादायलायनाय बेफोराव फैनानै जों लैहोर लैहोर फैनानै जों हेफाजाब होफैयो, थुलुंगा होफैयो, बयनिसिमबो खावलायनाय थाबाय। आरो बे हाबाफारिखौ जाफुंहोनो थाखाय आरो मेहेरगोनां खालामनो थाखाय नुजाफैगोन सावथुन मुलुगनिफ्राय मुंदांखा मोसाखावरि आरो फावखुंग्रिफोर। बिथांमोननि गेजेरावनो दङ रिंकुमनि नार्जारी, सिम्पोल ब्रह्म, सुइटि नार्जारी आरो मनीषा मुसाहारि। बिथांमोना जोंनि गेजेराव नुजाफैगोन आरो बिथांमोना गावसिनि मोसाखावरि हान्जाखौ लानानै जोंनि गेजेराव नुजाफैगोन। बेजों लोगोसे आर'नाइ हारिमु आफाद नोलोबारि बेंटल बिथांमोनाबो जोंनि गेजेराव फैनानै गावसोरनि मेहेरगोनां मोसानाय आरो दामनाय देनायखौ दिन्थिफुंनानै जोंनि प्रग्रामखौ जाफुंहोगोन। आरो बेजों लोगोसे जोंनि हाबाफारिखौ मेहेरगोनां खालामनो थाखाय जोंहा गोबां आलासिफोर जोङो लिंहरनाय जादों। बे आलासिफोरनि गेजेरावनो दङ गाहाय आलासि महरै जोंनि बिटिआरनिनो सिइएम मानगोनां प्रमद बर' आरो बेजों लोगोसे दङ जोंनि इएम सार रनजित बसुमतारी, बिथाङा माननि आलासि आरो बेजों लोगोसे माननि आलासि आरो सासेबाव दङ, बिथाङानो जाहैबाय जोंनि चिरां डिस्ट्रिक्टनि डिस्ट्रिक्ट स्पर्ट्स अफिसार आरो बेजों लोगोसे मुंख्लं दि जाब्रांनि न'खरनि सुबुंफोर बिथांमोना जोंनि गेजेराव नुजाफैगोन आरो गोबां माननि आलासिफोर नुजाफैगोन। आरो बेजों लोगोसे बे हाबाफारिखौ जाफुंहोनो थाखाय जोंनि गेजेराव गोबां दैदेनगिरिफोर आरो मानगोनां सुबुंफोर आलासि महरै नुजाफैगोन। माननि आलासि आरो गाहाय आलासि बिथांमोना नुजाफैगोन। बिथांमोनाबो जोंनि गेजेराव फैनानै गोबां बेसेन गोसा बिबुंथि लाखिनानै जोंखौ थुलुंगा होगोन। बेनिखायनो बयखौबो बे प्रग्रामखौ जाफुंहोनो थाखाय लैहोर लैहोर फैनो खावलायनाय जाबाय। आरो बेजों लोगोसे बयनिसिमबो आं मिथिहोनो गोसो जादों, 4थि खेबनि थाखाय जे मुंख्लं बिर जोहोलाव दि जाब्रांनि जे फुटबल टुर्नामेन्टखौ होगोन, बेखौ जाफुंहोनो थाखाय जोंहा फाइनान्सियेल जोबोद प्रब्लेमजों सोलिगासिनो दङ आरो बे फाइनान्सियेल प्रब्लेमखौ गोजान खालामनो थाखाय आरो बेखौ जाफुंहोनायाव मदद होनो थाखाय अन्थाइबारि माया क्लाब एन्ड लाइब्रेरिनि जानानै मोनसे लटारि खेलनि बेबस्था खालामनाय जादों आरो बे लटारिखौबो बयबो जेन लानानै गाव गावनि भाग्यफोरखौ परिखा नायो आरो बेजों लोगोसे नोंथांमोननि होनाय कन्ट्रिबिउसना जेन जोंनि फुटबल टुर्नामेन्ट खुंफुंनायाव जेन हेफाजाब जायो, बेनिखायनो बयखौबो बेखौबो लानो थाखाय खावलायनाय जाबाय। गाबोननि जे खेला बियो टिकेट हिसाबै जागोन ना फ्रियाव देखायनाय जागोन? औ, गाबोननि जाजेननो गोनां जे अपेनिं सेरेमनि बेखौ जोङो टिकेट लानानै मानसिफोरनो दिन्थिनो जोङो गोसो जादों। जोंनि क्लाबा टिकेट बिनि थाखायनो लानो गोनां जायो। गोबां प्रग्रामखौ खुंनाय समाव खरसा जायो। बे खरसाफोरखौ सुफुंनो थाखाय टिकेट लानो गोनां जायो। टिकेटनि बेसेना बारा नङा। चेयाराव जिरायनानै नायोब्ला 100 रां आरो हायाव जिरायनानै नायोब्ला 50 रां। गाबोननि जे बादायलायनाय गिबि खेबनि थाखाय बबे टिमजों जागोन? गाबोननि गिबि खेबनि थाखाय बादायलायनो गोनां हान्जाया जाहैबाय खैलाबारि हान्टार एफसि आरो बेजों लोगोसे मानास पेन्टार एफसि। गाबोननिफ्राय जागायनानै माब्लासिमाव गाबोननिफ्राय जागायनानै फाइनाल एबा जोबथा खेलाखौ जोङो 20 अक्ट'बर खालि खुंफुंनो थाखाय थाम-थिम जादों। मोनबेसे खेलानि गेजेराव बादायलायनाय जागोन जागायजेननायनिफ्राय लानानै? दासिमाव जोंनि गेजेराव 8था हान्जा जइन जाफैबाय आरो बे 8था हान्जाखौ लानानैनो देग्लायनि बे बादायलायनायखौ खुंफुंनाय जागोन। बेसेबां एमाउन्ट आरो मा गोग्गाथाव बान्थाफोरखौ होनानै
जाय हान्जाया गेलेनानै फाइनालाव देरहासार जानो हागोन बे हान्जानो कमिटिनिफ्राय ट्रफि मोनसे बेजों लोगोसे नोगोद 1 लाख रां हरनाय जागोन आरो जाय हान्जाया नैथि प्राइजखौ मोनगोन फाइनालाव जेनगोन बिथांमोननि थाखाय 50,000 रां जों लोगोसे ट्रफिखौ हरफानाय जागोन आरो बेजों लोगोसे बेस्ट प्लेयार आरो बेस्ट स्करारफोरनि थाखायबो बान्थाया थागोन। बे टुर्नामेन्टनि बादायलायनाय हाबाफारिखौ जोङो गाबोन 12थानिफ्राय नायगिरिफोरखौ सिङाव सोनाय जागोन आरो जोंनि हाबाफारिया सोलिलांबाय थागोन आरो बेजों लोगोसे जोंनि किक अफ सेरेमनिया 2थायाव आरम्भ जागोन।